Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि YouTube चेनेलाव आरो खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर बेसेबां गोबावनि उनाव दिनै आरोबाव फिन खेबसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय आरोना माने दिनै आङो टिहुआव थांनो ओंखारदों आदैनि फिसाजोनि ओंखाम दौनाय दं दिनै बेयावनो ओमफ्राय सोर थाङो जोङो ओमफ्राय मा गोदै जागाफ्रा मा बेफोरखौ नोंथांमोननो देखायलांनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांगोन आंबो दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरोना माने थांफेरनो मोनाखै बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय दाथ' जों बिदिब्ला थांबाय थानोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो नलबारि सफैबाय जों दा 아니요, 막 실컷 내리고 있는 거. न'आव सफैबाय जों दा लोगोफोर मानसिफोर थासोनायखाय आं जेबो बुङाखै आरोना बेयाव हारसासो नालाय बिसा ओंखायनो नियमफोरा एसे आलादा आरोना बिसिना जोंनि बायदि नङा माने जोंना बा रायजोफोरनि गेजेराव सेथ्लायावसो दौवो नालाय ओमफ्राय बिसिना आरो न' सिगाङावसो दौवोनो माने Tamul. Ya aku tamuli dan lagi sih. Deh ah. Iya, ayo kena ada balai. Dede. তাই ভাল বস্তু লৈছো কলম আৰু পইচা
কলম আৰু পইচাই লৈছে ঐ দো গুৰি মাছি গুৰি মাছি গুৰি দা পইচা মোৰ সত্যি জানা